क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय लाइमथि बेबायदि गामियावहाय जोङो हाबा जानो फैदों। न'नि मानसि जायो, बेनिखायनो जोङो माने हाबा जानो थाखाय फैबाय। बालाझार गामिनिफ्राय गासैबो माने जाथि खुरमा न'नि जोब जों गासैबो बालाझारनिफ्राय फैनाय नालाय नैबे हाबा मालिकआ, बेनिखायनो जोङो हाबाखौ जानो फैबाय आरोखि। अब्ला बिदिब्ला नायलांदो, बिदिब्ला नायहोखानायसै। नै दाने जों बालाझार गामिनिनो जों माने न'नि मानसि जानायखाय जोङो माने हाबा जानो थाखाय फैबाय नैबे लाइमथि गामियावहाय। नायलांदो नै अब्ला लोगोफोर बेलाय नै नायलांदो फंबायफ्रा ओरैबायदि मोजां सिना नायदो। नायदो अब्ला नै लोगोफोर नायदो अब्ला लोगोफोर नायलांदो आंनि चेनेलखौ माने दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना होदो। YouTube.